लोगोफोर माबोरै दं? आइदै लोगोफोर गुजुनो गोदोनायानो साजोब्बाय आंनि। लोगोफोर सरि आं सोरांस्रिया आं रियेलावनो लोमजानानै दंमारो। आं दाखालिनो नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना गुजुदों गगा मोनदों होननानै। बे गुजुनाय गगा मोननायानो आंखौ लोमजानायसिमबो लाबोबाय। जोबोद खर' सादों, लोमजानानै दङ एसे सिरियासआनो। अब्लाबो आङो नोंथांमोननि लागै भिडिअ लानानै फैदों गुसुंनो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ गगा मोनोब्ला गुजुब्ला खर' सायोना असान्थि मोनथारो आरो बेनि गेजेरजोंनो लोमजादेरबावदों आं। मिथिया गाबोन सबनिहालागै जुदि मोजां जायाब्लाथ' हस्पिटालावसो एडमिट जाहैनांगोन बायदि मोनदों आङो। बेनिखायनो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम खावलायो, नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि थाखाय नोंथांमोननि गसाइनियाव आंनि बेमारनि थाखाय आरज बिनानै होगोन, जाहाथे आङो थाबनो हामनायखौ मोननो हायो आरो नोंथांमोननि लागै आङो मोजां भिडिअ लानानै फैनो हायो। बोथोराबो जोबोद हामानिसो हामा जालांगासिनो ना लोगोफोर। दिनैथ' खुवाबो खुसोदों, जोंनि साइडथिं अखाबो हादों। नोंथांमोननिथिं खुवा खुदोंना खुवाखै फुङाव आरो सानाव अखा हादोंना हायाखै? नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय। जोंनिथिं हले जोबोद अखाबो हादों, खुवाबो खुदों, जोबोद थान्दा जाखादों। गोजांनायजों दैखौनो दांनो हायाखै आरो लोमजादेरदों बेनि गेजेराव। बेनिखायनो आं दिनै दुगैयासैनो लोगोफोर। आं दिनै दुगैयाखै दे, थान्दाबो नालाय बोथोरा आरो लोमजादोंबो। नोंथांमोना दिनै दुगैदोंना दुगैयाखै सोर आरो बेबायदि थान्दा बोथोराव नोंथांमोना दुगैनो हायो ना हाया? आंनो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर। दे लोगोफोर आं नोंथांमोननिसिम आसा लाखिबाय, नोंथांमोना नोंथांमोननि गसाइनियाव आंनि लागै आरज खालामनानै होगोन आङो थाबनो हामथोंसै आरो नोंथांमोननि लागै आङो मोजां भिडिअ लाबोनानै फैनो हाथोंसै ना मा होनो? आरो जोबथानायाव बेखौ बुंबावो, आं सोरांस्रिया रियेलावनो लोमजानानै दङखायनो दिनैनि काहिनियावबो आङो सोरांस्रिखौ बेमारावनो लाबोबाय। नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। दे बिदिब्ला नायलांदो। डक्टर बाबु आंनि बिहामजोआ मोजां जासिगोन ना? जेबो जिंगासिनांगौ गैया, मानसिया एसे दुरबल, बेखौ औ सोरांस्रि डक्टरा दानि बुंदों नोंनि गोरबोआव सासे गथ' दंबावो होननानैहाय। थारैनो? औ। ओमफ्राय देरहा आं मा जादों? आंखौ डक्टर मानो नायफैदों? नों गोसोआव गैया मा जादोंमोन? नों खर' गिदिंनानै गोलैदोंमोन ना? आं माब्ला खर' गिदिंनानै गोलैखो? आं गोलैयाखैथ'। बावनाय बेमारसो हाबबाय ना माथो मानसिनावलाय। दे सोरांस्रि नों रेस्ट लाथ', आं इसाखौ एसे खबर लानानै फैनि। सोर इसा? आया मानसियालाय मा जाखो? ओइ सोरांस्रि नों इसाखौ सिनाया? सोर इसामोनलाय? आरो आं नोंखौबोथ' सिनायाखै, नोंबो सोरमोनलाय? आया मानसियालाय? ओइ सोरांस्रि मा फाग्लि जाखो ना माखो नोंलाय? आंखौ मानो फुथुनानै दोनबाय थादों? आं बेरायहैनो, आं दिनै बबाव बेरायहैखागोन। आया बे हिन्जावालाय मा जाखो? ओइ सोरांस्रि आंनि नामा सोरांस्रि? आंनि नामा सोरांस्रि नङा, बिबारिसो। नों आंनि आदा ना? ओइ आदा थौ जोंहा बिबार बारियाव बेरायहैनि। आया मानसिखौलाय रागासो जोंनांगौ जाखो ना मिनिनांगौ जाखो? मानसियालाय जामारदों ना जाफ्लादोंब्रा? ओइ आदा फैदो ना बेरायहैनोसै। आइदै आदा आंखौ मानो बुदों नोङो? नायल' जाल' सासेल' बिनानावखौनो बुदों नोङो आंखौ। आदा आंखौ मानो बुदों नोङो? नों आंखौ अना नामा? आया मानसियालाय मा जाखोब्रा? ओइ सोरांस्रि नों आंखौ सिनायमाराखै आरो नों इसाखौ सिनाया? आदा आंखौ मानो सोरांस्रि होनबाय थादों? आंनि नामा बिबारिसो। आरो आं सिनायाथ', सोर इसा? फैदो ना आदा बेरायहैनोसै, मानो जा सोंबाय थादों? आया बे हिन्जावालाय मा जामारखो? ना
आफा बुंनायानो जामारबाय बिनि जिउआ खाथ्रायाव दं होननाया मानसिखौ दिन्थिफ्लादोंसो साननानै खनसे सोबानानैबो नायबाय माथो मानसिया एसे बेलेगसो जामारदों ओहो बेखौ बिदि हाजो हगारजानाय नङा बिमा बारा गाबनो नाङा गोसोखौ हमथा मोजां जागोन नङा आबैया मानो गाबा जानो बिफा आंनि आबैया दाबो सिमांजों रायलायदेराखैनो आबै मा जाखो नोङो आबै मा बेमार हमखो नोंखो हरखाबनो आबै रायलायलाय खनसे दाथ' आं मा खालामबावनो नोंथांमोना गथ'खौ गुबुन हस्पिटालाव लाना थांबा मोजां जासिगोन नामा गोख्रैनो जों आरो बहा लांबावनो डक्टर बाबु नोंजोंल'सो जोंहा मोजां सिना जाना जों रावबो डक्टरजों मोजां लेनदेन गैया जों बहा लाना थांबावनो नोंनो माबा मोनसे खालामदो नामा खोनासं आंनि हानायखिनिखौ आं नाजाबाय नाथाय आं दायो आखाइ थिखोनो गोनां जाबाय आं हानाय नंला बे गथ'खौ नायला जाला सासेल' फिसौ आंनि आबै नों आंखौ गाना थांसिगोन नामा आबै बिमा गोसोखौ बांद्राय हगारनो नाङालाय नङा खोथाफोरखौ बुखि मानो गाबदों आयं इसारानिया जेबो जाया हामगोन गथ'नो थैनि गोनांथि गोख्रै नोंथांमोना बेबस्था खालामदो ओइ बिबौ नोंनि थैखौनो होदो दे बिमा आंनि थैखौनो होनो होननानै दहायनो नायखांखाबाय आबै फिसानिजों मिलाया आयं आंनि थैया मिलायगोन इसानिजों आंनि थैखौनो होनोसै फैदो बिदिब्ला गोख्रैनो गथ'नि जिउआ खाथ्रायाव दं औ हेलौ देरहा बुं मा आफा नोंसोर गासिबो गोख्रैनो न'आव फैफिनदो मा जादों मिथिया आफा सोरांस्रिया लामा खारथिंलाबायबाय दङ थरानो गैया मानसिया मा जादों हा मा जाखो बेलाय सोर मा जादों बिफा बिमा बिहामजो सोरांस्रिया लामा खारथिंबायग्रा जादोंनो दे आफा गोख्रै नों खोनासंलाय फिसा आबै फिसायाबो सिरियास जानानै दङ फिसा जों गारनानै थांनो हानाय नंथ'आ नों हायोब्ला गारि गंसेसो हमनानै सोरांस्रिखौ बेयावनो लाना फैदो दे गोख्रै मा लामा खारथिंलाबायबाय थानाय जादों बेलाय मा एक्टिं दिन्थिदों बेलाय बिमा एक्टिं दिन्थियाखै डक्टरा बुंखादोंमोन सोरांस्रिनि जिउआ खाथ्रायाव दङ होननानै नंमारगौ औ बिमा डक्टरा बुंनाय बायदिब्ला सोरांस्रिनि मोदोमाव आरो खुदिया दंबावो आरो बुंदों बिनि जिउआ खाथ्रायाव दङ हे गसाइ बिमा फिसानि जिउआव मा खैफोद हरखो नोङो मा आनजाद लादों बिमायाबो बेमार फिसायाबो बेमार मा जानांगौ दालाय फिसाखौसो नायनो ना बिमाखौसो नायहैनो बिमा जिंगासिनांगौ गैया बाबाया लाना फैगासिनो बेयावनो सोरांस्रि ओइ सोरांस्रि हनै नायलाय इसाखौ मानो बुजिया आदा नोङो आं नोंखौ बुंदोंना आं बेरायहैनो आंखौ बेयाव मानो लानानै फैदों आरो सोरांस्रि होनबाय थायो आंनि नामा बिबारिसो ओइ बिहामजो मा बुखिलाबायबाय थादों नोंलाय सोर ओइ बिहामजो मा जादों नों नायलाय आदा बिसोर बोराय बुरैया सोर आंखौ मानो बिहामजो होनदों आयै आंखौबा आदासो होननानै बुंगासिनो ओइ बिहामजो हनै नायलाय इसाखौ नाय सोर गथ' फिसा बेलाय इसेबां गोदो उन्दुदों बिहामजो नोंनि फिसाजोखौ सिनायाखै नोङो आंनि फिसाजो आंलाय सिख्लासो दा आंहालाय बोरै फिसाजो थानांगौ ओइ आदा नायलाय बिसोरो गोदाव सोराव खोथा बुंबाय थादों आं हाबाखौनो जायाखैना आदा आंहा बोरै फिसा थानांगौ ना मा जाबावगोन हे गसाइ मा जाबावगोन थांदो ओइ फिफा देरा लाना थांदो बिहामजोखौ लाना थांदो बिसोरनि बेफोरबायदिखौ नुयोब्ला आं फाग्लि जासिगोन आयै लाना थांदो बेखौ सोहैदो रुमाव सोहैदो नायथोंसै गोख्रैनो डक्टरा मा जामारखो बिसोरो मैया दाखालिसो मोजांमोन हरखाब मानो बेबायदि जाखो बिहामजोआबो फिसौआबोथ' हरखाब मानो बिदि जाखो बे जोमैनिनो माबाफोर आखाइ नाङाखैथ' फोथायनो हायाखै आं रलाय एसे खबर लाहैनि आं